खुलुमबाय। आंनि मुङा मिस उर्मिला बसुमतारी। जिल्ला क'क्राझार बिसमुरि आन्सलिकनि सिङाव थानाय आलायखुंग्रि बाथौ बियाबनि सिङाव थानाय गुनौ मायनावफोरनिफ्राय आंबो लाइमोन आफादनि बानजायनायाव दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ थान्दै फरायनायाव आंबो बाहागो लानो सानदों। आंनि फरायनो लानाय आयदाया जाबाय बाथौ। जागायजेनबाय। फैलाव बिलातलाथानि सोरजिसुमा गुमुरा जोबोद आबुर गोनां, जोबोद सोमोनांथाव। मोनफ्रोमबो जिब जिबि बिफां लाइफां सोमजिनायनि गुदिखौ सं दाननानै नायोब्ला नुनो मोनो। बेवहाय मुंसेबो नागारजायै मोनबा बेसादनि थुबुर दङ। बे गाहेला जिरादानो जादों हा, दै, बार, सान, अख्रां। जोंनि बयनिबो देहाया हानिफ्राय सोमजिनाय, आदारनिफ्राय महर सोलायनाय, सोदांनाय महर। मोगथां मेगनजों नुजाथिनाय गासैबो महरा बेनि सायावनो सोनारो। बेबायदिनो जोंनि देहायाव थानाय थै, खान्थै, दै बायदि बायदि लाव लाव बेसादफोरा दैनि महर। बे जिरादानो देहा मोदोमखौ गोरा गुरै दाफुंनायाव हेफाजाब होयो। मोगथां मुसुखानि गोथां देहायाव मेगनजों नुनो मोनि मोनसे रेजें बेसादा जोंनि खुगा आरो गन्थंजों हाबलाय ओंखारलाय खालामबाय थायो। बिनि मुङानो जादों हां। बे हांआ बारनिनो असे महर। हां दैजों दाजानाय हां एबा हाबलाय ओंखारलाय जानाय देहायाव गुदुं बिदुङा रोजोब जाना थाबावो। देहायाव नांगौबायदि दुङा सुवा थाबाय थाग्रा बे बिदुङा साननिनो असे महर। बे बिदुङा नांगौनि एसे बारा जायोब्ला रावनिबो देहाया थांना थाया, थैयो। इसोरनि सोरजिखौ बियो हमथायो। बेबायदिनो जोंनि देहानि बयनिबो थाथाय महरा अख्रांनि रोजोब महर। बयनिबो देहानि महरखौ लासै लासै फोदैलांबाय थायोब्ला बे जोबथारनायाव बिन्दो महराव थाहैगोन। बबेखानि गोथौयै नायोब्ला जोंनि बयनिबो उजिनायनि गुदिया बे थरथिं बिन्दोनि सायावनो सोनारो। बे बिन्दो महरखौ फुवारलांबाय थायोब्ला बेनो अख्रांमा महर जाहैयो। बे गासै बिथिंखौ गोथौयै बिजिरनानै नायोब्ला नुनो मोनो गमामायै हा, दै, बार, सान, अख्रांनि बबेबा मोनसेखौ नागारनानै जेबोआनो सोरजि जानो हाया। बेनिखायनो सुबुं गहेला सोरजि गुमुर संदांगिरि आफा बाथौ बोराइ सिबोराया बे मोनबा बेसादनि गुमुरा जोबोद गोथौ होननानै बुंलांदों। बे गोथौ गुमुरखौ बेनिखायनो बा गोथौ बाथौ बुंनाय जायो। नखरनि सा-सानजा खनायाव आरो रायजोनि थानसालियाव सिबिनो खुलुमनो थाखाय थसे औवाजों 18 जरा खुन्थिया, गंबा खामि आरो गंथाम जिरेंजों हेबनाय महरखौबो बाथौ बुंनाय जायो। बे खामानिखौ जों बयबो बाथौ दुमनाय होननानै बुंनाय जायो। मानोना बाथौ दुमनायखौ सोरजिनि गासै गोथौ गुमुर बिजिरजोबनो हानाय बायदियै थाथौ बाहरा महरै हेबनाय जायो। सिजौ गायनानै बाथौ दुमनाय जायगाखौ बेबायदिनो बाथौ बिन्दो बुंनाय जायो। गोजोन्थों।